खुलुमबाय स्टुडियो आं रबिन बसुमतारी बीटीआर सरकारनि गुबुन मोनसे बाखनायजाथाव हाबाफारि भारतनि 79थि उदांस्रि सानजों लोब्बा लाखिनानै बीटीआर सरकारा गिबि खेबनि थाखाय बड'लेण्डनि जारिमिनाव मोनसे गेदेर हाबाफारि मावफुंदों। नंगौ, क'क्राझार बड'फा कालचारेल कमप्लेक्सआव थांनाय मैया भारत उदांस्रि सानाव बीटीआर सरकारा बीटीआरनि गासै सा 6400 मख'जाथाव एबा साबसिन नोगोरारिफोरनो मान बावनाय हाबाफारि लादों। बीटीआरनि हारि माहारिखौ खौसे खालामनाय आरो बर' हारिनि इयुनखौ महर होनायनि थाखाय बिहोमाफोरखौ गनायथि होनाय बिथांमोनखौ थांनाय मैयानि सानाव मोनसे गेदेर हाबाफारिनि गेजेरजों मान बावदों प्रमद बर' दैदेननाय बीटीआर सरकारा। बीटीआर सरकारा बीटीआरनि साबसिन नोगोरारिफोरखौ मान बावनाय हाबाफारिनि गिबियावनो दं बिमा सिबिनाय मावबिथांखिनि गेजेरजों बड'लेण्ड सोमावसारनायाव मुंख्लं जानाय बिथांमोननि थांना थानाय सा 6 बिमाफोरनो मान बावनायजों लोगोसे 10,000 अनसुंथाइ होदों। नैथियाव दं सा 5 बाथौ दौरिफोरनो 10निफ्राय 20,000नि गेजेराव राङारि अनसुंथाइ। थामथियाव दं सा 4 गुदि बाथौ अजाफोरनो 10,000निफ्राय 15,000नि गेजेराव राङारि अनसुंथाइ। ब्रैथियाव दं रमान हांखोनि सोमावसारनायाव मुंख्लं जानाय सा 16 गेदेमा सुबुंफोरनि नखरफोरनो मान बावदों। बाथियाव दं बीटीआरनि रेडिअनि सा 11 गागि महरगिरिफोरनो राङारि अनसुंथाइ। दथियाव दं बड'लेण्ड मुभमेन्ट एक्स वार्कार एस'सिएशननि सा 11 सोद्रोमाफोरखौ सायख'नानै अनसुंथाइ होदों। स्निथियाव दं बड'लेण्ड हेपिनेस मिशननि साबसिन बिहोमा होनाय आसु, आदिबासि आरो गरखा हारिनि सा 9 नोगोरारिफोरखौ मान बावदों। दाइनथियाव दं सिखना जाहार आरो रायमना माहारियारि हालामाव बन दानानै जाबोनाय गासै सा 5 सुबुंफोरनो 10,000 राङारि अनसुंथाइ आरो गुथियाव दं स्टार्ट आप एन्टारप्रेनियार्सनि बीटीसीनि सा 100 फालांगिफोरनो राङारि अनसुंथाइ होदों। थारैनो बीटीआर सरकारनि बेफोरबादि हाबाफारि लानाया जोबोद बाख्नायजाथाव होनना जों मख'नांगोन। भारतनि 79थि उदांस्रि सान फालिनायजों लोगोसे जोङो क'क्राझाराव जोङो नैबे कालचारेल कमप्लेक्सआव गासै 11 गुबुन गुबुन हाबाफारि लादोंमोन। बिनि मादाव दङ जोंहा 1 नाम्बारावनो बिमा सिबिनाय बिथांखि, जोंनि जायफ्रा मुंख्लं जालांबाय एबसुनि, एनडिएफबिनि, बिएलटिनि जायनि बिमाफ्रा एबा आइमोना थांनानै दङ, बिथांमोना जिउ थाजासिम मास मोनसेयाव 1,000 अनसुंथाइ होनायनि थाखाय सरकारा थांखि लादों आरो बोसोरसेयाव 12,000 बिथांमोननो होनाय जागोन आरो बेखौ दिनै बेवहाय मावफुंनाय जाबाय। 1951 मायथाइनिफ्राय 1996 मायथाइसिम जाय बिथांमोना रेडिअ आरो टेलिभिजनाव मेथाइ खननानै मोसानानै जायफ्रानोखि जोंनि हारिनि हारिमुखौ फोथांनानै लाखिबाय, बिथांमोनखौबो दिनै बेवहाय मान बावनाय जादों। बेजों लोगोसे बाथौ महासभा आरो गुदि बाथौनि देउरि बिथांमोनखौबो बरायनाय जादों आरो बेबायदिनो गोबां हाबाफारि जों बेवहाय एक्स भलेन्टियार्सफोर जायफोर दङ बिथांमोनखौबो बरायनाय हाबाफारि लादों। गोबां हाबाफारिफोरखौ दिनै बेवहाय मावफुंनाय जादों। हारिया जिहेथु मोनसे संग्रामनि गेजेरजोंसो थांनानै दङ, जोंनि हारिनि जारिमिना जिउ होनाय आरो थै होनायनि जारिमिन। दा नैबे समाव जोंनि सोमावसारनायफ्रा मोनसे लेभेलाव फैनायनि उनाव एबा मोनथाम गोरोबथा जाखांनायनि उनाव जाय बिथांमोना गोबां सेक्रिफाइस खालामनानै थांबाय, जाय बिथांमोना हारिखौ फोथांनानै दोननो थाखाय, हारिनि राव थुनलाइ हारिमुखौ फोथांनानै दोननो थाखाय जिखिनि खस्थ' खालामबाय, बिथांमोनखौ दिनै मान बावनो मोननानै जों गोजोननाय मोनदों। मानोना जोंहा इयुन जोलैया दिनै बेफोर जारिमिनखौ मिथिनांगोन, जोङो बयखौबो दिनै थुलुंगा होनो हानांगोन आरो दिनै नैबे समाव आं बेखौनो मख'नानै मोजां मोनदों, जायफोर बिर जोहोलावफोर बर' हारिखौ दैदेननानै दिनै सोरबा रुंसारि जालांबाय, सोरबा मुंख्लं जालांबाय, बिथांमोननि मुसुखाफोरखौबो जों गोबां गायसननो हाबाय। रुपनाथ ब्रह्मनिफ्राय लानानै जोङो नीलेश्वर ब्रह्म, अस्ताद कामिनी कुमार नार्जारी, जोङो अमलाराम शिबराम गोबां मुसुखाफोरखौ गायसननो हाबाय। दा बिथांमोना जाहाथे अराय सम अमर जानानै थायो बेखौ जों हास्थायदों। बुहुमाव बर'फ्रा गेरेमसा हारि महरै थांना थानाया बर' हारिनि थांखिमोन। बड'फा उपेन्द्रनाथ ब्रह्मआ बे थांखिखौ गोख्रों नोजोरजों आवगायलांनानै बुहुमाव इस्टाब्लिश खालामनो हादोंमोन जे बर' होननाय मोनसे गोथां हारि दङ, बेहा गावहा राव दङ, थुनलाइ दङ, हारिमु दङ आरो बेखौनो होसोनानै दिनै जोङो सोमावसारनानै जुजिनानै बर' हारिया थांनानै दङ आरो नैबे समाव जों बयबो हास्थायदों जे जिखिना मावलांबाय दासिम
जिखिना जोंनो कन्ट्रिबिउसन होलांबाय जिखिना गावखौनो सेक्रिफाइस खालामलांबाय बिथांमोनखौ जों नैबे समाव मान बावनायनि सम सेल्युट खालामनायनि सम अनार खालामनायनि सम आरो फैबाय थानाय समाव 50-100 बोसोर बर' हारिखौ आरोबाव गोख्रोङै गायसननो थाखाय जानजि खाफ्रानायनि सम दा नंखायनो नैबे समाव जोंनि सरकारनिफ्राय बे हाबाफारिखौ मावफुंनानै गोजोननाय मोनदों आरो बिथांमोना जायफ्रा थांनानै दङ बिथांमोना अराय सम मोजां सावस्रि मोजां देहा लानानै अराय सम थांनानै थानो हाथों आं बेखौनो अबंलावरनि खाथियाव आर'ज गाबो।